Ui đẹp ơi. Hello लोगोफोर दिनै गोदान ब्लगावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिननाय जाबाय जोङो दिनै डिपार्टमेन्टआवहाय एसे खामानि मावनो नागिरदों माने डिपार्टमेन्टआवहाय बाउन्डारिखौ बेरा दुमनो नागिरदों नोंथांमोना जोंनि खामानि मावनायखौहाय नायलांदो माबायदि मावो सेंग्राफोरा इउनिभार्सिटि फरायग्रा सेंग्राफोरा माबायदि खामानि मावो नोंथांमोननो दिन्थिनोसै स' थुदो बिदिब्ला जोङो आवगायनोसै जों दा औवा लायनो थांगासिनो औवा एफा खस्थ' मावनांगौ सिगोन नायबावो ओइ दुमलिजों फैनांबाय गासिबो दुमलिजों हेल' नामा बयसोसो बेयो औवा बागान गासिबो औवा बागान बाब दिनै फैबाय आङो दिनै जादों सम्बरिया औवा बुरखा This is all our औवा बुरखा बा बेवहाय एक्सन स्क्रिन लानो मोजां जादों आजकेयाव खोनाब्ला गालांसै नामा एक्सन हो औ Ama cahaya lisre. Duduk sono. Bisa apa? Hati-hati ya sono. Hati ya. Mau. Ayo. Asas bau. Ayo tadi. Itu kok soalnya. बै हुरुमारियाव आंनि अनजालि सनिया नेनानै दङ आं बोरै सहैगोन नावबो गैया दिङाबो गैया माबोरै मोना सहैगोन टांकिसिम ओइ मेडिकेल कलेज दा मिथिना हो आखायो बहा थाखोना नों पाहार बहा थाहैदों नै जोंहाबो माबाखौ थंखेसोखौ दासो लोगो मोनदों औवा लांबाय ना आंबो रोगानायसै मोनसे आं हारसिं थसे होखायो वेलसन वेलसन माथो मोनदों वेलसन Ui đẹp ơi. Hello guys, नोंथांमोना नुनो हासिगोन नै
Sini. Oi, Bina Ramsyari. Ma खालामनो नागिरदों? Ramsyari. Moसानो सोलोंगोन नामा? थुलुंगा होनांगौ माबा? थुलुंगा होनांगौ माबा? Ya, mini balik ayo. Minum dulu nanti. Itu kan ini udah ada. Ini nih. जों मोसानायनि एसे सिख्लाफोरनि मोसानायखौ एसे खामानि मावबाय थानाया नङा होमबा? जों गाखोबाय जों नायनोसै बिथांजो मोना माबायदि मोसादों। Kami industri ini capai, dan inspeksi ini capai musuh seperti salah pasnya, nengkau nak ada Ini mak seru. Wow. Ini pat kabar apa? Pat. सफैबायब्रा जों दख'ना मोजां मोनो बाव लांफैदो राजखुंग्रि जों ओंखाम जानो फैबाय जोंनि हटेला दिनै बेनो जागोन ओंखाम उखैना दंथारो सिबायफ्रा नङा जाग्राफ्रा
Kamu lakukan baik. Tadi dia Wilson. Wilson tadi deh. Ini kan bisa deh. Jom, kamu jaga sih. लोगोफोर जों ओंखाम जाग्रोसै माने बहुद मोनबायथ' दा ओंखाम उखैनाय नालाय जानोसै आरो बाराथ' डाइलग होनो रोङा बिदिनोसै जों जाग्रोसै आरो ओंखामखौ जाखांबाय जोङो जाखांबाय Ambil mau deh, mau deh. Pretty bee, pretty bee, mau. Situ sih. Rung Jale. Rung Jale, mau deh. Timo, mau deh. Ni lima ada masuk satu, ni lima. Oh ni lima. Oh ni lima. Mau tuh. Sungguh Jale. Hah? Oi nani. Orang cari. Orang cari. Mau deh. Oi coba. Mau. Ini mau. Kasih. गोजोन हामलायथि जासिहरबाय आंनि भिडिअखौ एसेबां टाइम होनानै नायनायनि थाखाय आंनि दिनैनि बे डिपार्टमेन्ट खामानि मावनाय भिडिअआ एसेनोसै नोंथांमोनखौहाय खुलुमनाय आरो बरायनाय जासिहरबाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथां बयखौबो थेंक इउ जासिबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय खस्थ' खालामनानै नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय थेंक इउ स' माच आंबो थांबाय थांगासिनो गाइसमोन I'm going to home la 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 मोनागुलायबाय गाइसमोन मोनागुलायबाय हेलौ होनदोरा हेलौ काटिन हेलौ बाय बाय होननाय बाय बाय होनदो बाय बाय आरो होनबावदो बाय बाय होनबावदो दे बाय बाय होनबावदो दे बाय बाय